फान्थावखौ गाननानै नोंसिनि थाखाय खथ' साइसनि बेखौबा बखि हरबाय थायो फान्थाव गरम खोमोन गैयिनिबो एस गैयिनिबो बखि हरबाय थायो बुंहरबाय थायो मुगा मुगा होननानै हाय सनाफोर नोंसोर आंखौहाय फान्थाव गरम होनबाय थायो नालाय फान्थावनि पिकचार हरबाय थायो बेखायनो आं नै दिनैहाय आलु फान्थाव अरिजिनेल आसलि फान्थावखौनो गानबाय नै थाक थाक दुदुदुदु थिउ थिउ खेला मोनाखै नोंसोरो नोमबाजै मुगाया नै फान्थावखौनो गाननानै नोंसिनि थाखाय भिडिअ लाबोलायबाय नोंसोर आंखौ फान्थाव गरम होनबाय थायो नालाय बेखायनो दिनै गानस्राबाय आङो खोमोन गैयिनिबो एस गैयिनिबो बखि हरबाय थायो बुंहरबाय थायो मुगा मुगा होननानै आरो खोमोन गैयिनिबो एस गैयिनिबो बखि हरबाय थायो बुंहरबाय थायो मुगा मुगा होननानै आरो जोख्लोबनानैहाय रोमो होनो थिनबाय थायो मोनामहोनो थिनबाय थायो जोख्लोबनानै नाफाम गेसाव मोनामहोबावगोन आं नोंसोरखौ फाखोना खथं गेसाव मोनामहोगोन आं नोंसोरखौ नोमबाजै मुगाया खिन्थु मुङावल' मोनदों नामावल' गरम नङा गोथैसो जोङो आं मालाबा मालाबा बेखायनो नै गानस्राबाय आं फान्थाव आलुआखौनो गेदेर गोरलैबावसो नै आथोनदुला आलु फान्थाव खथ' साइसनि बेखौबा बखि हरबाय थायो फान्थाव गरम खथ' साइसनि बेखौबा बखि हरबाय थायो फान्थाव गरम होननानै बेखायनो दिनै गानस्राबाय आङो नोमबाजैखौ नोंसोरो मानो बिदि बुंहरबाय थायो रायबाय थायो बेखायनो गुबै अरिजिनेल महराखौनो आसलि महर लानानैहाय दिनै नोंसोरनो गानस्राना खोन्थाबाय आं गाननांगौ मानोथो मुं मोनदों बेखायनो गानस्राबाय आं गरम नङा गोथैसो फान्थाव गरम होनग्रा बिसोरो नोंसोरबो गरम नोंसोरनो अरिजिनेल गरम नोंसोरनो गरमा हिट जाग्राया आइसि खामग्राफ्रा नोंसोरनो नै लोगोफोर बाजैया फैबावबाय लोगोफोर आरो मा माला लागायदो लोगोफोर आलुनो इनिफ्राय फान्थाव वा बाजैया लोगोफोर मालाखौनो मोनैनि लोगोफोर मा खालामबाय रेडिमेड माला लगायबाय लोगोफोर मानसिफोरा मा खालामोनो माला गानहोनो लुगैदेनो बाराद्राय कमेन्ट मोननायनि माला गानहोबाय लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय जानांगौ लोगोफोर बाजैया मानो इदि भिडिअ खालामदों लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना बे बाजैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मा बुंनो लुगैयो लोगोफोर गोसोआव मा बेरखांदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ दामबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर